खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथिखौ बावहरबाय। दिनै 12 डिसेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि साना जेंना गोनां, साननो हनो हायै जागोन, मावनो लानाय खामानिफोरा आद्रा थालांगोन। बृष राशि गोसोनि हास्थायनायमानि जाफुंगोन, नाजायोब्लानो थांखि जाफुंजोबगोन, नखरनि गोजोना थाबाय थागोन। मिथुन राशि गोबावनि बेरामनिफ्राय उदां जागोन, बिमानि जिंगाया जोबगोन, नखराव गोजोननि बार बारगोन। कर्कट राशि गुबुननि गाज्रि मावफ्लांनो हागौ, पाप सानस्रिया गोसोआव जायगा लागोन, थांखिखौ सानै हयै लानाया गाहाम। सिंह राशि बिसि फिसायनि गेजेरनि सोमोन्दोआव जेथो नांगोन, सानैबो खोथा खोनासंलायनाय नङा, गोसोआव दुखु मोनगोन। कन्या राशि मोजां रादाब मोनगोन, मोननांगौ रांफोरखौ मोनफिनगोन, गोसोआ रंजानायजों बुंफबगोन। तुला राशि फालांगियाव गुलाय गुजाय नुजाथिगोन, बायदि जेंना नुजाथिगोन, गिनाय सानस्रिया गोसोआव जायगा लागोन। वृश्चिक राशि गोसोआव थुलुंगाखांगोन, मोजां हाबा मावनानै गावनि आरो नखरनि गोनांथिफोरखौ सुफुंनो हागोन। धनु राशि नंखाय फिसा बाथ्रानि थाखाय नांलाय खमलाय जागोन, गुबुनखौ लोगो हमनो गोब्राब मोनगोन, जिंगासिनांगोन। मकर राशि गावनि रोंगौथिया जौगानाय फारसे लांगोन, समाजाव बयजोंबो सिनायजागोन, मुं गोसारगोन। कुम्भ राशि गेदेर खैफोदनिफ्राय रैखा मोनगोन, इसोरनि सायाव फोथायनाया बांगोन, दुखुथिया सुबुंफोरनो दान होयोब्ला गाहाम। मीन राशि सावस्रिया मिथिस्लाबै गाज्रि जानो हागौ, गोजोन गैयै जालांगोन, नखराव रांनि आंखाल नुजाथिनो हागौ। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।